आरो जोंनि समाज बिथिङाव गोबां बेले बेजे थासारिखौ जोङो सावरायदों नुनो मोन्दों। बर' समाजाव जोंनि समाज बिथिङा थेर बेथेर जानानै दङ। दिनै जोंनि फरायसाफोर गावनि रं नाम्बारजों खारफानानै गावनि मबाइल स्मार्टफनजों खारफानानै दिनै गावनि आगोमा जिउखौ फोजोबनानै लानाय, गावनि केरियारखौ धंस' खालामनानै लानाय बे बायदि थासारिफ्रा दिनै फैबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। जोंनि समाजाव ड्राग्सनि जेंना, जोंनि समाजाव लाइमोन बैसोनि उन्दै बैसोआवनो जोङो निसा बेसाद जानानै गावनि केरियारखौ धंस' खालामनायफोर थासारिखौ जोङो नुनो मोन्दों। जोंनि समाजाव दिनैसिमबो खोमसि फोथायनाया जोबाखै। जोंनि समाजाव दिनै बायदिसिना गाज्रि थासारिया फैनो नागिरदों। दा बेनिखायनो जोङो थांनाय बोसोराव जोङो आंनि बिमा आंनि गामि आंनि इयुन मोनसे हाबाफारि फोसावनानै माइ भिलेज माइ फिउचार मोनसे हाबाफारि फोसावनानै जों भिलेज एवारनेस खालामदों आरो बेखौ आरोबाव देग्लायबो जों हाबबावनानै रायजो राजाफोरखौ सांग्रांथि खालामनो भिलेज एवारनेस लानो थाखाय जोङो थि खालामनानै दोनदों। दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 49थि बोसोरसालि जथुमा बेयो बलांगुरि गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सोलिगासिनो दङ। दिनै जोङो नैथि साननि हाबाफारि बायदियै फुंबिलिनि समाव आफादनि फिरफिला बिरहोनाय आरो मुंख्लंफोरनि बिबार बावनाय बे हाबाफारिया जोबनानै थांबाय। दा जोंनिहाय दिनै 49थि बोसोरसालि जथुमा बेयो गाजा गोमजायै सोलिगासिनो दङ। दिनैनिफ्राय चिरां जिल्ला एबसुनिबो जागोन। दा जोङो दख'रा एबसुनिया मैया सानसे हाबाफारि लानायनि उनाव दिनै जोंनि फिरफिला बिरहोनाय आरो बिबार बावनाय बे हाबाफारिखौ मावफुंबाय। दा जोङो जि बलांगुरि ओनसोलाव जोंनि जथुमाया जाफुंगासिनो दङ, बेयाव बयखौबो बाहागो लाफैबावनो थाखाय जों खावलायदों। साननैनि हाबाफारि दंबावो। दा जोङो बिजनि दख'रा एबसुनि 49थि बोसोरसालिया जथुमाजों लोब्बा लानानै जोङो थांनाय हराव हरनि 1:30 1:30सिम जोंनि थान्दै जथुमा जादों आरो बेवहाय जोङो जोंनि बर' हारिनि गासैबो बिथिंनि सायाव जोङो बेवहाय सावरायदों। जोंनि थान्दै बिथांमोना दिनै जोंनि सोलोंथाइ, जोंनि समाज, जोंनि रांखान्थि, जोंनि आबाद गासैबो बिथिङाव सावरायनानै जोङो माखासे रिजलिउसन फैबाय थानाय समाव 2025 मायथाइनि हाबा मावनो थाखाय जोङो थि खालामनानै लाबाय। दा जोङो सोलोंथाइ बिथिङाव जोंनि सरकारि स्कुलखौ फोथांनांगौनि थाखाय आंनि बिमा राव आंनि सोलोंथाइनि जि हाबाफारिफोर बेखौ मावलांनो थाखाय जोङो थि खालामदों। लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि गुन गोनां सोलोंथाइनि जावरिखांनाय बे मिशन बायदियै मिरुनि जिफोर बिथोन दङ बेखौ जोङो मोजाङै मावफुंनो थाखाय जोङो थांखि लानानै दोनबाय। आरो जोङो बिजनि ओनसोलाव जोंनि फरायसाफोरखौ थुलुंगा होनो थाखाय थांनाय बोसोरनिफ्राय जायफोर फरायसाया सरकारि स्कुलाव फरायनानै 90% बांसिन मोनगोन बिनिनो फार्स्ट टप फरायसानो जोङो बेस्ट स्टुडेन्ट अफ दा इयार बान्था होनाय जादों थांनाय बोसोरावबो। आरो बे बान्थाखौ जोङो 2025 मायथाइयाव मेट्रिक होगोन फरायसाफोरनि थाखाय आरोबाव फोसावबावनानै होबाय। लोगोसे थांनाय बोसोरनि सिगांनिफ्राय जायफोर फरायसालिया बर' बिजों सरकारि फरायसालिया 100% रिजाल्ट खालामनो हागोन बै फरायसालिखौ जोङो मान बावनाय जादों दख'रा एबसुनिफ्राय। आरो बेखौ जोङो 2025 मायथाइनि थाखायबो मान बावनो थाखाय जोङो थान्दै मेलाव सावरायनानै थि खालामबाय। आरो जोंनि गासै सोलोंथाइनि हाबाफारिफोर, फरायसाफोरजों सावरायनाय, फरायसाफोरनि दिथागिरिफोरजों सावरायनाय बेफोर हाबाफारिखौ लालांनो थाखाय जोङो थि खालामदों। फरायसाफोरखौ जोङो मटिभेट खालामनांगोन। दिनै जोंनि फरायसाफ्रा मरेलिटि गैया जालांनो नागिरदों। दा बिसोरखौ जोङो राइट डाइरेक्सनाव लांनो थाखाय बिसोरखौ मटिभेसननि गेजेरजों जोङो थिग खालामफिननो थाखाय जोङो थि खालामनानै लाबाय। आरो जोंनि समाज बिथिङाव गोबां बेले बेजे थासारिखौ जोङो सावरायदों नुनो मोन्दों। बर' समाजाव जोंनि समाज बिथिङा थेर बेथेर जानानै दङ। दिनै जोंनि फरायसाफोर गावनि रं नाम्बारजों खारफानानै गावनि मबाइल स्मार्टफनजों खारफानानै दिनै गावनि आगोमा जिउखौ फोजोबनानै लानाय, गावनि केरियारखौ धंस' खालामनानै लानाय बे बायदि थासारिफ्रा दिनै फैबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। जोंनि समाजाव ड्राग्सनि जेंना, जोंनि समाजाव लाइमोन बैसोनि उन्दै बैसोआवनो जोङो निसा बेसाद जानानै गावनि केरियारखौ धंस' खालामनायफोर थासारिखौ जोङो नुनो मोन्दों। जोंनि समाजाव दिनैसिमबो खोमसि फोथायनाया जोबाखै। जोंनि समाजाव दिनै बायदिसिना गाज्रि थासारिया फैनो नागिरदों। दा बेनिखायनो जोङो थांनाय बोसोराव जोङो आंनि बिमा आंनि गामि आंनि इयुन मोनसे हाबाफारि फोसावनानै माइ भिलेज माइ फिउचार मोनसे हाबाफारि फोसावनानै जों भिलेज एवारनेस खालामदों आरो बेखौ आरोबाव देग्लायबो जों हाबबावनानै रायजो राजाफोरखौ सांग्रांथि खालामनो भिलेज एवारनेस लानो थाखाय जोङो थि खालामनानै दोनदों। बेनिफ्राय जोंनि गासैबो बिथिङाव राव, सोलोंथाइ गासैबो बिथिङाव जोङो हाबा मावनो थाखाय थि खालामबाय। आरो जों मोनायाव गेलेमु आयदायाव मोनसे थांखि लादों जे दख'रा एबसुआ बोसोरसालिया जथुमायावल' माराथन खारनाय बे हाबाफारिखौ लानाय जायोमोन। आरो देग्लायनिफ्राय
बोसोरफ्रोमबो थान्दै जख'न्थाय आरो बोसोरसालिया जुथुमानि गेजेरजों बे माराथन रेसखौ होनाय जागोन आरो बे माराथन रेसनि बिमुंखौ जोंहा सा बिजनि दालाइ एबसुनि गाहाय नेहाथारि किरण सिंह बसुमतारी बिथाङा थान्दै मेल जाफुबाय थानायाव रुंसारि जादोंमोन बिथांनि मुङै दोननो थाखाय जों थि खालामबाय किरण सिंह बसुमतारी माराथन रेस बे जागोन दालाइ एबसुनि खारगिरि बिथांमोना बेवहाय बाहागो लागोन बेनिफ्राय जोङो स्पर्ट्सआवनो जोङो गोबांथार खामानि मावनो थाखाय जोङो मैया मोनायाव सावरायनाय जाबाय बेबायदिनो जोंनि हारिमु बिथिङाव हाबा मावनो थाखाय जोङो थि खालामनानै लादों जोंनि थुनलाइ बिथिङाव जोङो थि खालामदों जोङो गासैबो हाबाफोरखौ मोजाङै मावलांनो थाखाय जोङो सावरायनाय जादों आरो बेवहायनो जोङो जोंनि जि नेसनेलिज्म बड' नेसनेलिज्मखौ लानानै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा लाइमोनफोरखौ लानानै हाबा मावनांगौनि थाखाय जोङो थि खालामदों आरो जोङो बेखौ मिरुसिमबो लांनो थाखाय जोङो सावरायदों दा बेखायनो जोंनि जि मोनफ्रोमबो थांखि बेखौ मावफुंनायाव रायजो राजा बिथांमोना जाहाथे मदद खालामो फैबाय थानाय समाव थांनाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ जिबायदि लानानै फैबाय बिजनि दख'रा एबसुआ 57 बोसोर सोलिगासिनो दङ फैगोन फेब्रुवारियाव 57 बोसोरा बुंजागोन बे 57 बोसोर बिजनि दख'रा एबसुखौ जेरैबायदि गोख्रों आनसलिक हिसाबै लानानै फैबाय थानाय समावबो बयबो रायजो राजा सानसुमै फोरोंगिरि नोंथांमोना एबसुखौ अननानै जोथोन लानानै जाहाथे हारिनि हाबा मावनो थुलुंगा होयो बेखौनो खावलायबाय दिनै फिरफिला बिरहोनाय हाबाफारिजों लोब्बा लानानै लोगोसे जोंनि जिफोर हानजाया एबसुखौ सोंखारिदों एबसु अफिसखौ गाग्लोबदों बिथांमोनखौबो जोङो दिनैनि थान्दै मेलाव सावरायनानै दुखु फोरमायदों जे जोंनि एबसु अफिसखौ गाग्लोबबाय फुजा मेलायाव बेदर सावनानै जौ मोनलोङिनि थाखाय गोबां थासारि खालामबाय जोंनि हारिमु बिथिंफ्रा गैया जालांबाय बेफोर गासैखौबो थिग खालामनो थाखाय जों हाबा मावनो थांखि लादों आरो जोंनि फुजा मेला खुंग्रा कमिटिजों सावरायनानै मेलाखौ आब्रुथि गोनाङै खुंनो थाखायबो जोङो थि खालामदों लोगोसे जोंनि बैसागुफ्रा आब्रुथि गैयै जालांबाय दिनै जोंनि बैसागुआव खाम सिफुं सेरजानि देंखो गैला मालायनि देंखोजों गुबुन हारिनि देंखोजों दिनैहाय आब्रुथि गैयै मोनसे बैसागु खुंनो नागिरनायखौ जों नुनो मोन्दों बेखायनो फैगोन बैसागोनि सिगां बिजनि दख'रा एबसुआ गासैबो बिजनि सिंनि बैसागो खुंफुं आफादजों सावरायनानै जोङो बैसागोखौ आब्रुथि गोनां खुंनो थाखाय जोङो खावलायगोन बेखौनो जोङो खावलायदों आरो जोङो बिटिआर एकर्डनि जि दफा बेखौ मावफुंनांगौनि थाखायबो सावरायनाय जादों आरो मिरुसिम थांखि दैथायहरदों दिनैसिमबो जोंनि बिटिआर गोरोबथाया संबिजिरारि जायाखै आरो बेखौ थाबैनो संबिजिरारि खालामहोनांगौनि थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मिरु सरकार आरो आसाम सरकारखौ नारसिननाय जाथों बेनि थाखाय जोङो खावलायहरदों आरो लोगोसे जोंनि बिजनि ओनसोलखौ जौगाहोनांगौनि थाखायबो दिनै माखासे हाबाफारि लानांगौनि थाखाय जोङो गासैबो थांखिफोरखौ सावरायदों आरो जायखौ सरकारा मावनो गोनां दङ बेखौ बिजनि ओनसोलावबो मावफुंनांगौ बेखौ जोङो खावलायदों दिनैनि नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बिजनियाव गोबां गोग्लैसोनाय साब डिभिजन मोनसे नाथाय जेसेबां जौगानांगौ इसेबां दिनैसिम जौगानो हायाखै दा बेखायनो फैबाय थानाय समाव बिजनिखौ मोनसे मोजां सोनाय जाथों बेनि थाखाय जोङो खावलायहरदों आरो लोगोसे जोंनि बिजनि ओनसोलखौ जौगाहोनांगौनि थाखायबो दिनै माखासे हाबाफारि लानांगौनि थाखाय जोङो गासैबो थांखिफोरखौ सावरायदों आरो जायखौ सरकारा मावनो गोनां दङ बेखौ बिजनि ओनसोलावबो मावफुंनांगौ बेखौ जोङो खावलायदों दिनैनि नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बिजनियाव गोबां गोग्लैसोनाय साब डिभिजन मोनसे नाथाय जेसेबां जौगानांगौ इसेबां दिनैसिम जौगानो हायाखै दा बेखायनो फैबाय थानाय समाव बिजनिखौ मोनसे मोजां जौगानाय लाबोनो थाखाय जाहाथे बिटिआर सरकारा आखायाव लायो बेखौनो खावलायबाय आरो दिनैनि जि जोंनि जथुमा बेखौ मावफुंनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर बावदों दिनैनिफ्राय जिल्लानि हाबाफारि जागोन गाबोनसिम दिनै भलिबल जागोन थुनलाइयारि जागोन हारिमु बादायलायनाय जागोन गाबोन जोंहा फरायसाफोरनि जथुम दङ सानसुमैफोरनि जथुम दङ सानसुमैफोरनि जथुमनि थाखाय जोङो खोनादोंमोन जे एलपि एमइ एलिमेन्टारिनि थाखाय बा गुन उत्सबनि थाखाय नडेल टिचारफोरखौ ट्रेनिं होनायनि मोनसे डेट थि खालामदोंमोन गाबोन 10 अक्ट' खालि बेखौ जोङो डिपार्टमेन्टजों सावरायनानै गाबोननि ट्रेनिङा जानाय नंला बेखौ 11 अक्ट'आव लांनाय जाबाय बेनिखायनो गोनो गोथो जायालासिनो जाहाथे साफ्रोमबो फोरोंगिरिफ्रा बेहाय सानसुमैफोरनि जथुम हाबाफारियाव बाहागो लाफैयो बेखौ नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायबाय लोगोसे गेवलां मेल जागोन गाबोन 1 रिंगायाव बे गेवलां मेलावबो बिजनि ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा सानसुमै नोंथांमोना ग्रोम ग्रोमै बाहागो लानानै जोंनि एबसुनि मावनो लानाय थांखि दुलाराय बर' फरायसा आफादनि मावबाय थानाय हाबाफारि बेफोरनि सायाव जोंनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बुंगोन
बेखायनो साफ्रोमबो रायजो राजा सानसुमै नोंथांमोनखौ गेवलां मेलावबो लैहोर लैहोर बाहागो लाफैनो थाखाय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायहरनाय जाबाय।